प्योर है ना, प्योर। एक मणिपुर का है, एक नागालैंड का है राइस। दोनों मिक्स किया है। हाँ देखो कितना प्रोटीन से ढूंढ के लेके आया ना। प्रोटीन निकाल के लेके आया लाबो तो ओला फिथाखौ आं फेसबुकाव फोरमायदों। आं इउटुबावसो होनसै, इउटुबावसो बांसिन फैयो माबाया इउटुबाव मोजांसिन जायो। अडियेन्सफ्रा। ब्लगखौ गाबोन हगारसै ओमफ्राय। एक तू देख अंकल रहना था, ये देख काम ही नहीं सुना देते हैं, ये देख काम क्या नहीं सुन देते हैं, नहीं रहना था छोटा में देखायखो बन हो येस फैलाव थिन फैक्ट्रि मोनबायनो सोलायगोन लायालै रावबो लाया हारसिं फैयो। अट' लाना फैयो। आंहाथ' जेराव सिखाला माबाखौ लाफानो सोरखौ टाबुखौ लायनोसै। मिलन नालाय मिलन दाङरियाखौ मिलना मा फैदोंना फैयाखैबा मा दिनैनि दिनाव सोलाबालै रावखौबो लायलु लायला बेदरा खम जाबा दरसे। दिनैनि दिनाव तानिया मैडम कैसी हो? सुपर है। दारू पीने लगो मेरा स्टेटस डालो स्टेटस तानिया। फैबाय मोनजोब्बाय टिन फेक्ट्रियाव बास सोलायना लायो सोलाया बे रोंनाय नङा बियो थाथ'आ टिन फेक्ट'रि रामुरसि सिङाव ओंखार थिनिया बेयाव ओंखारगोन बेयाव टिन फेक्ट्रि मोनफैबाय होनदों आरो गेन्द्रा लायदो गेन्द्रा लायबालाय मोजां नंगौ अट' लाना फैयो बहाथ' अट' मोननांगौ दालाय अला बुक खालामनो अला बुकजोंनो फैदों ओमफ्राय न'सिम खालामफिनदोंमोन आं रामुरथि खालामखाबायमोन होनदों अला बुक खालामदों बिसिम खालामनाया बिसोर खाबोखायो खालामखाबाय अलरेडि खाबोखायो बेबो एसे डाबल लकेसन हर नोंनि लकेसन हर बेनो नांगौबा फैसा एसे बारा हर नैबे लकेसनसिम लिंबो ओमफ्राय माबा खालामनो हायो ओइ आटेसु कद कदासो न'सिम लेंबोदो फैलाव माबाखौ औ न'सिम लेंबोदो आं लकेसन हरगासिनो ओमफ्राय बे लकेसनखौ मंजुल सिनायखागोन नामा आरो गावबो ना मोनाबा सिनाय नङा हाँ तो ऊपर से देखो हाँ मिल जाएगा लाइट मारो बाबू ऊपर से देखो जानो सिखावा सिखायफोर ए बारा जाना बेखौ बेदर जानो नङा दा बेदरखौ जानो हालागै दाला बेखौ जाबाय थागोन आंहा ए आंबो खमायालै खर' नागिरना लायदो खमायब्रा थाइजौ बारि आलदा खालामदो मिथिले सोर सोर आलदा लाइफआव दं सानै सानै रावखौबो जेबो दाबो किस किसको खाना है आ जाओ हट नहीं बुलाऊंगी रे किसी को गुदुं गुदुं आं बाबा सिम सिम ना माधुरि लेक जोंलाय बेंगलरनि लेकआवसो दंफैयो गोदोला थांसै होनदों दे कपिराइट फैदोंसै आरो बियो बे बिया बे फैनाय नङा बै फैनाय नोंनियाबो खम खालामखा नैलाय साउन्ड फैबाय दाख्लै मोनसे दाननानै बिदिनो एथ' मोजां बरिया मोनसे दामोना बायना जासिगोन आरोना ओइ मोन्दों होननानै जानाङा मोनाखै गाबोन मोसानाया जि मोजां मोसाफैदोंसो एसे फैगोन गाबोन आरो फैबावगोन मोसायोनो ए मैगं लाबोसिगोनलाय मालाय मोसानाय फावैनो
Tania, mana ya? Siapa? Itulah boleh nengala jauh nih. Siapa? Kahayau. Orang tinggal. Gede kumkana. Gede kumbang. Migrain pun tentu saya. Pisip kan juga tidak. Iya, akhir hari. Medang. Medang ya. Hei, जोंहा मोनजेनबाय गोथावनो. लागायजेनबाय जानबा फैदोसो नोंथांमोनाबो एड्रेसखौल' कमेन्टआव खिथाबानो जाबाय अनलाइन अर्डार हरगोन जोङो जाय आंनि मबाइलाव नायग्रा एड्रेसआबो मिथिखायो दामा खिन्थु एसे बारा जागोन आरो जोंना 1000से थांगोन ने फिस मोनसेयाव औ माने दिनैनि दिना दस्राना ओं मा प्रग्राम जासै नामा जायाखै नामा बे है बारा जाजाया जानांगौ होनना आंहा बेदर जानांगौ लस जायो दा नों जानाङा नों माइब्रा जाबा लोमजायो आहा अर सायबालाय साइसखौल' जाखादों लास्टआवसो सावना होखानाय आं मदरा माला सावगोन बेखौ फोमोनजोबनानै नाथ'ना वालखौ लास्टआव जानोसैनो आं गायो नङाबा देग्लाय माथो बेलेग जाथारदों यो कमेंट करो गाइस क्या देख के सुप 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 है हा सानसे उन्दुलायलायगाबोन ना गाल खिदोलालाय Originalku बरनबावाखैसो नकलिखौसो देखायगासिनो Originala दंबावोसोसो बिराद बया नुखायोना कालारखौ नैबेखौथ' अरिजिनेल नुखाथारो नै dongga टेस्ट खालामजोबबाय माबाया Boy, Tanya aku di lepran Tanya इतना जोर से मार दिया टापू को मुर्गी चिकन নহয় बयामाव एसे सोना दोन दे जले सोना गाबोन खोनाबाय ओइ बयामाव सोना दोन एसे जले सोना गाबोन फुङाव लांफैनाय ओंखाम संथाला अच्छा क्या रे टापू coba dalo Sampai ya God bless you Nungli mila nunggu sampai ya abu ya ada dia दिनैनि बोथोरा बेलेगना आरो Oleh huruf dah hore untungnya banyaknya naisrangan cuma ada kamera mereka itu setawakulah pure ada Itu sumber nih harus dilanjut dan berlaku kan fail lewat jalan benar terdapat kan di hari ini high intensity dikasih
Assalamualaikum. Udah habis. Fैयाखै नोङो? मानो नोंखौ लिंहरखादोंमोन दा? औ बेखायनोथ' लिंहरखादोंमोन दा नोंखौ। फैदो दाबो। दाबो फैदो। हा? Pura जों गामिनि गोजा दुबाइनि, मालेसियानि, सिंगापुरनि, हंकंनि, लन्डननि, बांलादेशनि, आफगानिस्ताननि, बे हंकंनिनो हनै। हंकंनिया र' नै हंकंनिया नै हंकंनि गोजा बिसोरो। नैबे जार्माननि। ओमफ्राय नै बिथिंजाय स्पेननि। नै बिथिंजाय इंलेन्डनि नैबे ऊपर देखो ना थोड़ा इंग्लैंडनि बियो नैबे खुगा आफगानिस्ताननि नैबे चाइनिस चाइनानिनो नैबे चाइनानि फैला जाथारो लिंहरखादोंमोन आं आ जाओ दे गाबोनफोर Pita itu chicken lollipop